बावहाय राजनितिक षड़यंत्र दङ दिनै अपोजिशनहा कुनु लामा गैला कुनु माने मा होनो कारन गैला जे अपोजिशना पजिशननि एगेन्स्टै गसंनो हानाय बाथ्रा बुंनो हानाय जायनि जाहोनाव मानसिफोरखौ थुलुंगानानै थुनज्लायनानै जोंनि जा हारि दानायनि थाखाय गेरेमसा हारि दानायनि थाखाय बड'फानि होलांनाय मोन्थोर बे मोन्थोरखौ नोजोर बोनानै जोङो मा होनो नेशनेल पार्क जों गायसनदों बे नेशनेल पार्कनि सिङावदि गोदानै इनक्रोच खालामनो होगासिनो दङ बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बे दुलाराय बर' हारि आरो बिटिसि ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीनि खहा बियो सोरबा प्रमद बर' बिथाङा शिफ जादों होननानै बिथांनि एगेन्स्टै थांनानै सोरबा फेरेंगानि एगेन्स्टै थांनानै खामानि मावनाय माने हारिनि बेरेखायै खामानि मावनाय बेवहाय बेहाबो जायहा थुनज्लायदों जायहा मावहोदों बेहाबो खहा दं दुलाराय समाजानो खहा दं दुलाराय हारियानो खहा दं सार जायगाफोरखौ सन्देह खालामनायफोर सोरबा आंनाव प्रमान दं आंनाव बिसोरो जेरै राजखान्थि गेलेदों बे प्रमानखौ लानानै जोंबो राजखान्थि गेलेनो नायबाय जोङो खिन्थु हारिखौ लानानै राजखान्थि गेलेया बै राजखान्थिगिरिफोरनि सायावसो जों राजखान्थि गेलेगोन गोबां प्रमान दं जायनि जाहोनाव आंथ' बुङो अपोजिशननि मानसिफ्रा दिनै हादानावहाय मानसि थरनानै हाग्रा हाजिरा हादान होनानै बेवहाय गय गायहैनाय दं माबा माबि गायहैनाय जोंनाव फोरमान जथेस्थ' दं बैसोरखौ हमनायनि बेबस्था लागोन नामा सार जोङो मोननै लामा दं स्टिक एन्ड केरट पलिसि होनो जों स्टिक गोनां जायोबा बाहायगोन खिन्थु दा जों केरट पलिसि एडप्ट खालामगासिनो दङ अननायानो गुबै मोन्थोर अननायजोंनो गासिबो समस्याखौ समाधान खालामनो हायो बे अननायजोंनो जोङो समस्याखौ समाधान खालामनो नाजाग्रोदों सार बाय जिखिनि आगोल दानिसिमाव माखासे राजखान्थि सोलिबाय थायो दा राजखान्थिखौ गेलेयाल'सिनो नोंथाङा सरकारनि जानानै रैखानि थाखाय मा मेसेज होनो सानगोन जुदि सरकारनि जानानै राजखान्थिखौ गेलेयालासिनोथ' हारिखौ बासायनो थाखायनोथ' जोंनि सरकारा मोननै नेशनेल पार्क बानायदों आरो मोनसे वाइल्ड लाइफ सेन्सुरि बानायनो थांगासिनो दंबावो बेवहाय राजखान्थिगिरिफ्रा राजखान्थि खालामनायासो गेदेर खोन्था जोंनि सरकाराथ' राजखान्थि खालामाखै हारिखौ बासायनोसो जोङो दिनै दादों नेशनेल पार्कखौ बिथांमोना हा गोनांबो होननाय खोनादों 96%आनो हा दं 4% दे 10% मानसियानो हा गैया बे 10% हा गैयै मानसिनो जों हा होनो हाया नामा जोंनि हाखौ फानै फानै मानसिफ्रा दावखोगासिनो दङ जों बर'लेण्ड सिमनायावहाय बर'लेण्डनि हा बर'फ्रा गावनि हाखौ फाननानै दावखोदों दा बेफोरबायदि हायाव जोङो थांफिननानै रायजो जानांगौ आरो बे बेबस्थाखौथ' जोंनि सरकारानो लागासिनो दंखायो खिन्थु राजखान्थिनि थुनज्लायनायाव गावनि जिउखौथ' बरबाद खालामबाय बानायबाय हाग्रा दानै गावसोरनि फिसा फिसौ जोलैफोरखौबो इयुन जोलैफोरखौबो धंस' खालामनो थांगासिनो दं जोंनि हारिया जायनि जाहोनाव बर'फोरनि सोलोंथाइनि मानदान्दाया गाहाय हाग्रा दानस्रांग्रायाव मोनसे भिडिअ गोसारदों सार नोंथांनिबो नाम लानाय खोनादों लोगोसे आं मोनसे खोन्था दाखालि मा होनो निउस 24 ना मा हारसा पाबाव रज'नाय मा निउस पेपारथाय बियो निउसथाय आं मिथिया बे निउसआ आंखौ होदों बावहाय बियो मा होनदों बिसोरो निउसआ मा खालामदों बे लासिं सिं बार्ता नंखायनोथ' आं दहाय बुंदों गोमोरास माने मा होनो सांबादिक होननानै जाय मानसिया राजखान्थि गेलेनो थाखाय सांबादिकता खालामदों सांबादिकनि केरेक्टार्सआ मा बिनि मावनांगौ खामानिफ्रा मा बेखौ मिथियालासेनो जुदि हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय खामानि मावो बिदिखौ जोङो गोमो राजखान्थि मा होनो सांबादिक होननानै बुङो गतिके गोमो खौरांगिरिनिख्रुइ गाज्रिसिन खौरांगिरि गाज्रिसिन जोलैनि हांगार प्रिथिबियाव गैया जाय खौरांगिरिया गोमो खौरांगिरि हिसाबै खामानि मावगोन बे बयनिख्रुइ देरसिन जोलैनि हांगार सिफायखांनाय जिखिनि हाग्रा थानाय बेखौ लांना जानाय बेखौ मा खालामनो सानदों नोंथांनि जि नेशनेल पार्क बे नेशनेल पार्कआनो खालामफिननो साननायनि खोन्थायानो गैया नेशनेल पार्कआ नेशनेल पार्क हिसाबैनो थागोन गतिके नेशनेल पार्कनि बाहेरायावहाय जाय रायजो नङा बेथ' नेशनेल पार्कनो नङा नेशनेल पार्कनि बाहेरायावसो जों दोनगोन नेशनेल पार्कआ मोननै दङ हार्डक'र आरो बाफार जन आरो हार्डक'र जन बे मोननै जनखौ राननानै जोङो समाज गायसननायनि बेब'स्थाखौ लानो नागिरदों बैसोर हाग्रा सिफायग्राफोरा बुजिनो मोनाखै नामा जे नेशनेल पार्क जायोबा मा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मा बेनिफिट मुलाम्फा जागोन बेफोरखौ बैसोरो बुजिनो मोनाखै सिबायफ्रा बोरै बुजिनो लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रानो जुदि थुलुंगायोब्ला लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रा गाव गावनि फिसाखौ दिल्ली मुम्बाइआव फोरोंहरदों मोजां इनस्टिटिउसनाव एडमिसन लाहोदों जोंहा आरो जेबो साननो रोङै लेखा रोङै मानसिफ्रा
हाग्रा बंग्रायाव गावनि फिसाफोरखौ बरबाद खालामनायनि गेजेरजों गावनि जिउखौबो बरबाद खालामगासिनो दङ गतिके बिसोरखौ जों दुसिनानै लाब गैया